खुलुमबा बयखौबो आंनो सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गोजोननाय बयनोबो जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनजों नुजाफैबावबाय आरो बे बाथ्रायानो जाबाय गियानासो सोरां लाबोयो। बे टपिकनि सायावहाय इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंनो हास्थायदों जों दान्दिसे ध्यान खालामनि आरो जों गावजों गाव सोलोंनि आरो शेयार खालामनि। इसोरनि बाथ्राया जोंनो मा फोरोंनो हास्थायदों मोनसे बाथ्रानिफ्राय जोङो खोनासंनि जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बाथ्रानिफ्राय माथाइनि 6 अध्याय टेक्सटखौ जों फरायनानै खोनासंनि। बेवहाय इसोरनि बाथ्राया जिसु ख्रिस्टआ सोलोंग्राफोरनो मा फोरोंदोंमोन जों खोनासंनि। नोंनि मेगना गाज्रि जाब्ला नोंनि मोदोमानिया खोमसि जागोन। बेनिखायनो नोंनियाव थानाय स्रांआ खोमसि जाब्ला बे खोमसिया बेसे गेदेर। जिसु ख्रिस्टआ गावनि सोलोंग्राफोरनो मोनसे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों। नोंनि मेगना खाना जायोब्ला आंनि मेगना खाना जायोब्ला आंनि गासै मोदोमानि खोमसि जागोन। आं जेखौबो नुनाय नङा। आरो आंनि मेगना मोजां जायोब्ला आं गासैखौबो नुगोन। आंनि संसारखौबो आं नुगोन। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्रानि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंबावदों। नोङो मोजां मानसि, नोंहा मेगन दङ नायनो हायो, खुगा दं नों रायज्लायनो हायो, खोमा दं खोनायो, आखाइ दङ मावनो हायो, आथिं दङ थाबायनो हायो, नों खुगा दं रायज्लायनो हायो, गन्थं दं मेगन दं गासैबो एभ्रिथिं नोंहा दंजोबो। नों गासैखौबो हाजोबो। नाथाय गासैबो थासेयावबो नोंहा जुदि गियान गैयाब्ला नों इयुना खोमसि होननानै जिसु ख्रिस्टआ गावनि सोलोंग्राफोरनो फोरोंनो हास्थायदों। जिसु ख्रिस्टआ बे संसारखौ खोमसि होननानै फोरमायदों। खोमसि होननानै रुजुदों गोथार बाइबेलाव। खोमसि मानि बे संसाराव जाजानाय जाजायो, मावजानाय मावजायो, मोजां गाज्रि सिनायनो रोङै, गासैखौबो मावजोबजानाय, मोजां आरो गाज्रि गासैबो एभ्रिथिं मोनजोबो बे संसार। बेनिखायनो बे संसारखौ मिथिनो हायै मोनथिनो हायैखायनो बेखौ मा होनदों गोथार बाइबेलाव जिसु ख्रिस्टआ खोमसि होननानै खोमसिजों रिजायदों। खोमसिनि मावनाय दांनायाव बेबादि होननानै रिजायदों। सोरां मानि गियानखौ जिसु ख्रिस्टआ फोरोंनो हास्थायदों। बे संसारनि खोमसिखौ होखारनायनि मोनसेल' राहाया जाबाय गियान। आरो बे गियाना जिसु ख्रिस्टनियाव दङ। बेनिखायनो मानसिखौ बियो बेबादि बुंदों नोंनि मेगना खाना जायोब्ला नोंनि मोदोमानो जेरै खोमसि जायो, बेबादिनो नोंनि जिबनाव सांसारिक जिबनाव नों गासैबो थिग थाजोबनानै जुदि नोंहा जुदि गियान गैयाब्ला नोंखौ मा होनदों खोमसिजों रुजुदों। जोंनि संसारखौ जोंनि इयुन रायजो जानायनि बेलायावहाय जोंनि न'खरखौ जिसु ख्रिस्टआ बे बाथ्रानि गेजेरजों फोरोंनो हास्थायदों खोमसि होननानैहाय। बेयो बिराद गिदिर खोमसि होननानै गिनो गोनां। बेवहाय जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राजों बेबादि फोरोंनो हास्थायदों। फर एग्जाम्पल लोगोफोर, आं बे बाथ्रानि गेजेरजों जोहोलावफोरनि फारसे बांसिन गोसो होनो सानदों। बे संसाराव मानसिफोरा आन्दायबाय। सोरबा गाव जेखौ मावदों बेखौनो कारेक्ट होननानै साननानै लासै। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो सानफा माने सोरबा थास गेलेयो, सानफा माने सोरबा जुवा गेलेयो। जोहोलावफ्रा सानफा माने हरनाय टाइमाव दोनथ'नानै बिसोरो गेम गेलेयो। सानखि हर बिसोरो गेम गेलेयो। बिनि थाखाय बेनो बे गेलेनायानो राइट। सोरबा सानसे माने थास गेलेयो, जुवा गेलेयो, बेखौ बिसि बिसाया बुङोब्ला, मोजां मानसिफ्रा बुङोब्ला बेवहाय दा
बे बिसोरनि थाखाय राइट खामानि माब्रैनो राइट बियो बिसोरनियाव गियाना गैयैखाय बिसोरनियाव गियान गैयैखाय बियो बिसोरनि थाखाय राइट जुदि बिसोरो इसोरखौ गिनो जुदि बिसोरो गियान गोनांब्ला बिसोरनियाव जिबनाव जुदि गियान दङब्ला बेखौ मोजां आरो गाज्रिखौ सायख'नो हानाय गियानखौ बिसोरनियाव थागौमोन नलेजआ फैगौमोन नाथाय बिसोरनियावहाय बेबादि गियान गैयिनि थाखाय साननो हानाय अबिगथाया मोनथिनो हानाय एरखेनो हानाय खारग'नो हानाय बेबस्थाया बिसोरनियाव गैया बेनिखायनो बिसोरो बेवहाय माने बे संसारनि खोमसियावहाय बिसोरो लोगो लाफादों जायफ्रा खोमसियाव लोगो लाफागोन बिसोरो सैनांगोन दुखु खस्थ' मोनगोन बिसोरो गाबनांगोन सैनांगोन बिसोर खारग'नो हानाय नङा बेनिखायनो बे मिथिनार बा मिथियै बादि सोरबा मिथिनार बा मिथियै बादि जुदि खामानि मावदोंबा बे नोंनि खोमसिया मानसिनि खोमसिया बेसे गिदिर बेखौ नों माबोरै खारग'गोन बेखौ नों माबोरै खारग'गोन बेनिफ्राय खारग'नायनि बेबस्थाया जिसु ख्रिस्ट'आनो बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नियाव नोङो बे गियानखौ मोननो हागोन बे जिसु ख्रिस्ट'नियाव गियानखौ खारग'नो हानाय गियानखौ मोननो हागोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंबाय सोराङा नोंनि गियानानो इसोरनि गियानानो बेनो नोंखौ गेदेर गोलाव खालामगोन बेनो नोंखौ इयुन संसाराव सोरां लाबोगोन सोराङाव नोंहा गिनांगौ गैया सोराङाव नोंहा गिनांगौ गैया गासैखौबो नोंनो मोजां आरो गाज्रिखौ नों सिनायनो हागोन नों मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हायाब्ला बबेबा समाव गाज्रियावबो नोङो लामा हान्थिफ्लांगोन गिनांगौआवबो नोङो थांफ्लांगोन नों मिथिनाय नङा माब्लाबा नोङो थैनायावबो आगान होफ्लांगोन माब्लाबा नोङो सैनांनायावबो नोङो आगान होफ्लांनो हागौ बेनिफ्राय खारग'नायनि बेबस्थाया अनलि जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ नोङो जिसु ख्रिस्ट'खौ अनोब्ला जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला जिसु ख्रिस्ट'नियाव सोलोङोब्ला नों बेनिफ्राय खारग'नायनि एरखेनायनि गियाना नोंनियावहाय सोरगोनि गियाना अट'मेटिक नोंनाव फैगोन इसोरनि गियाना अट'मेटिक नोंनियाव फैगोन बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनि गियानखौसो जोंनो फोरोंदों जाय गियाना जोंनो जोबनो गैयै सोरां लाबोगोन जोंनि जिबनाव जों मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हागोन मोजां आरो गाज्रिखौ जों सायख'नानै लानो हागोन जों बासायजानो हागोन जों खारग'नो हागोन बेनिफ्राय जोङो खारग'नोब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'नियाव सोलों इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो बोर होथों जिसु ख्रिस्ट'नि मुङै गोजोन्थों